हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानैनो दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर, आं दिनै मोनसे बड' सिरियालनि बागै सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोनहा भिडिअखौ जाय नायनो इन्टारेस्टेड अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे बड' सिरियालनि टाइटेलानो जाहैबाय आगमा रुवाथि दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे भिडिअखौ अबे चेनेलाव आपल'ड खालामदों होननानै बुङोब्ला स' लोगोफोर, जों बे भिडिअखौ बगाजुलि क्रिएशन चेनेलाव आपल'ड खालामनाय नुनो मोनदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बगाजुलि क्रिएशन चेनेला आगमा रुवाथिनि एपिस'ड 7 खौ रिलिज होना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, जाय बिथांमोना बे आगमा रुवाथि एपिस'ड 7 भिडिअखौ जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे भिडिअनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, जों बे आगमा रुवाथि बड' सिरियाल भिडिअखौ गिबियाव सोरां स्टुडिअ माल्टिमिडिया चेनेलाव आपल'ड खालामनाय नुदोंमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन, बे बगाजुलि क्रिएशन चेनेलाबो बिथांमोननिनो नैथि चेनेल दे लोगोफोर। स' लोगोफोर, बेबायदिनो फैनो गोनां माखासे पार्टखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, आगमा रुवाथि बड' सिरियाल भिडिअआव जों गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों दिनेश, उत्तम आरो अनसुमै दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन, भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे। स' नोंथांमोन, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।